Hello guys, nontonमोनखौ फिन खनसेबा आंनि बे गोदान भिडिअ बरायनो थाबाय। So guys, दिनैनि भिडिअआ मोनसे माने खास जानो थांगासिनो ना, माने धामाका जानो थांगासिनो। मानि थाखाय दिनै जों मा बुङो आमिनगावनिफ्राय हाजरतआव फैदो आरोना। माने जों दिनै फुजा नायनो थाखाय जों दायो माने माधव मन्दिराव फैदो। माधव मन्दिराव बारा हाबासै जों फुङाव ना बेदर जाबाय, बेनि थाखाय जों माने माधव मन्दिराव हाबासै आरोना। ओमफ्राय जायबा जोंनो फैफानाय माने दादा आरो बाजै बिसोरखानाया माने माबा मन्दिर सिङाव फुजा हैगासिनो। ओमफ्राय जों दायो दसे बेरायगासिनो आरो फुजा जागासिनो बिदिखालि। दा जों फुजाखौ नायथ'वाखै, दायो जों जास्ट माने मोनसे फुख्रि दङ आरोना, मन्दिरनि खाथियाव मोनसे फुख्रि दङ। नायनो हागोन थारमाने फुख्रियाव बेफोर लाइट थानायफोरानो फुख्रि आरोना। ओमफ्राय बे फुख्रियाव माने खायस' दङ आरोना, जों जास्ट बे खायस'खौ आन्था नायनो फै दसे। ओमफ्राय खायस'खौ माने बेयावहा जाला माला आदार जानो थाखाय होआ, माने बेयाव एक्सट्रा आदार होयो माने खायस'नो थाखाय। ओमफ्राय जों माने बेलेग बायना लाबोदोंमोन, खिन्थु माने बेखौ होनो होआखै आरो बेयाव थानाय मानसिफोरा। ओमफ्राय दायो जायगाया बहुत मोजां हरावहा, खिन्थु मोनसे प्रब्लेम दिनै अखा हाबायना, बेनि थाखाय अखा हानायनि थाखाय माने एसे खस्थ' मोनदों मानसिफ्रा माने बे थानो थाखाय। मोजां फट' साफायनो हायाखै मानसिफ्रा, मोजां भिडिअ लानो हायाखै आरो आंबो माने मोजां भिडिअ लानो हायाखै। जास्ट ओरैनो दसे दामोन, जास्ट अखा हादों, बेनि थाखाय भिडिअखौ लादो आरो आं नोंथांमोननो जेसां हायो देखायनो सेस्था खालामो। स' दायो आं नोंथांमोननो फुख्रियाव खासेवखौ देखायग्रोनोसै ससे। खासेव आरो बेनि बिउटिखौ देखायगोन आरो आङो। नायनो हागोन नोंथांमोना लुक ना बिउटि देखायनो सेस्था खालामगोन नोंथांमोन दे। आं बेक केमेरा देखायगोन नोंथांमोनखौ। नायनो हागोन नोंथांमोना बेनि भिउखौ बेसेबां बरिया साजायदों। माने हर जाबाय दे, नोंथांमोना खायस'खौ नुवाबो जानो हागौ। माने पुरा भिउआ डेन्जार आरोना, बहुत बुरजा साजायदो। इमान बरिया लुकआ मा बुंनो आरो दा बुंसै। नायनो हागोन खायस'खौ नुनानै एसेबां बरिया जालाय मानसिया दायो अन्थाव बाथाव। बामना लानो लुगैदों, बामनानै लानो थाखाय। आया मेव मेव मेव। राजाया बेनो नांलै नै बाम्पार गिदिरसो मानिया नै बमखा राजा राननोसो मानिया। आयै थांबाय नै। मानसिखौ होनबा बिसोर अरफ्लेफ्ले जागोन बिथिलि सोर मान गिदिरखा। लुकखौ नायनो थांबाय बेनि लुकखौ नै बेखिनि सिरिखौ पुरा उथिनानै थांनांगौ आरो ना, होमबासो मन्दिरखौ मोनो। मान गोजौ गाहायनिफ्राय पुरा गोजौथि माने गाखोलांनांगौ, होमबासो ससे देखायनो नोंथांमोना, ससे देखायनो बारा गोजान देखायनो हाया नङा। ससेल' मानसि सिङाव हाबैनो हाया आरोना। नायनो हागोन नोंथांमोना नाय पुरा बेनिफ्राय गाखो ओइ गोजौआव मन्दिर दं आरोना, माने पाहार सायाव दङ आरो मन्दिरा। बेखिनि गाखोना थांनांगौ होमबासो नुयो आरो मन्दिरखौ। ओइलाय जोंनि दादामोना फैगासिनो नै बिथांमोना जोंनि फैफादो, बे सानैया बिथांमोना फट' थिखांगासिनो आरोना। माने फुङाव आं बेदर जाना फैबाय, बेनि थाखाय आं थाङासै गोजौआव बिथांमोनदो। मालाबा फैसिगोन आं बरिया देखायसिगोन। दिनै जास्ट नोंथांमोन लुकखौ देखायबाय मन्दिरखौ, माधब मन्दिर आरोना, मिथिखायो जानांगौ। हाजरतआव आरो कवाम्का खाथिनो भिडिअ।
बिथांमोना बरियासो खुलिना होबाय खिन्थु आं खुलिना फैनो हायासै आरो ना जाना फैनो थाखाय हा नाजा दिया सेन्देल पिन्धि बेया লাগে হা যাব পাৰিব হা দেখাই দে দেখাই দিলে bisa Halo, so दा जों थांगासिनो आरोना माधव मन्दिरखौ बारलांसै आरो बेलेग मोनसे मेलायावहा आगारहैनोसै आरो जों बेनिफ्राय थांसै ओमफ्राय बेलेग माबा दमदमायाव माने गल्डेन जुबलि जागासिनो ओमफ्राय दसे हाबलांसै माधव मन्दिराव फुजा खालामबाय फार्स्टआव नायबाय दसे आइसक्रिम जाबाय बेरायबाय गिदिंबाय सेर जाबाय आरोना दा ओमफ्राय आरो बेलेग मोनसे मन्दिरावहा माने जों आगारनोसै आरोना मन्दिर नङा सरि गास मन्दिराव नाया माने बेलेग मोनसे मेलायाव जों थांसै आरो दा जों बेनिफ्राय आवगायलांसै नायनोसै स' नोंथांमोना जुदि